आं गिलायलांबायसोहाय बेंगालरावनो थांजासिगौमोनदां न'आवलाय बोरै थानांगौ दे लासिं सिंनो लांफैफिनबा हाब गावनो मबाइलजों WhatsAppआवहाय भइस रेकर्ड हरलायलायथारबाय बिसोरलाय नोंखौ बेबायदि बुंहरखानायाव बोरै लांफैफिनबावनांगौ जाखो ओरैनोबा जोंहाबो आइ आफाखौ नायनो रावबो गैखाथारा फैदो फै जेबो नङा गिनाङा आयै आयै आफा आं लाबोफिननायमोनलै हे दहरम बे हाबा जाखानायखौ लाबोफिनबाय नोङो फाग्ला हिनजावनि गलाम सिन्देलजों होथारसै नामाब्रा आंलाय रागानो हाबा जाखानाय हिनजावखौसो मोनबाय नोङो हाबा जाखानाय हिनजावखौसो मोनबाय मुफा मुफा खामानि मावो नोङो रागानो थां बबाव थानानै जायो नोङो फाग्ला मा रोंगौ मोनलाबायो बे गथ' सासेयानो मा जादों मा लाबोनायनि बाथ्रा बुंदों हा सोर बेलाय मानसियाथ' नायनोबो साइसबो समायसो गारदोंबो सोर बियो ए आयैलै मा इसे मोजां खोथासो होनलायबावदों नोङो फिसालाजोंसो लोगो जानो नागिरखो ना माखो बे बोराय हौवाजों हाबा जाखांनायखौ लाबोनायखौ नुवाखै नोङो गैला बे फाग्लानाव खर'आव जेबो गैला बेहा मेलेमा गोबोरखिसोबसै माबा मोजांसो होदेरबावदों नुखायाखै नोंहा खाफालाव मा दं है आयै बिनि खोथाखौ खोनासंबाय थायो नामा थांदो लाना थांदो नोंहाबजोखौ न' सिङाव नोंसोर मा रायलायबाय थादों आं जेबोखौनो बुजिना मोनाखै खोथाया नंमारगौबा नोंखौ बोदलाबजोबगोन आं बेथा मिथिबाय नंगौलै नंगौ नंथारगौ गैया हाबनो मोना बेबायदि सुखुलाय आंनि न'लाय मा नांना सोलाबायनांलाय आंना गोरोन्थिसो जासिगोन नामाथाय मास्टार फिसायखौ गारना फैनाया बिमा बिफायानो माथो बिसिना आवसान गोजासो बाखाबायसो आं आयै फै जाम्बा बोराय नै आफा नोंहामजोआ गोदो दालाय नोंनि बे बोराय पेन्सननि थाखाखौ जायाखै होमबा बेनि थाखाखौसो सुदाजों होफैफिनजोबनो होननानै फैदों सना रुफा लानानै फैजोबबाय नोंनो सुख'नो होननानै मा खावनानै लाबोखोना सेमेराखौ बुथारना लाबोखो बिलाय बोरो सना लाबोदों होनलाय बिसि बुरजा लाबोदों नायनि आधा केजिसो जागोन आयै है हर आं होआहाय मा नोंसोरलाय बोरायखाबाय बुरैखाबाय थैखासिगोन नोंसोरलाय मानो नांबावगौ औ आयै नोंहामजोनाव थानायानो जों बयनावबो थानाय नङा होमबा जाया बिदि जाया आं लाखिनो हाया बिदिबा थाखा फैसा धोन सम्पति गैयाबा हा नोंखौलाय मानो लाखिनो आरो ओरैनोबाबो नोङो बोराय हौवाजों हाबा जाखानायसोनो नोंनि थाखायनो न'खरा सिलिंखार जाजोब्बाय थाखा फैसा बिरन लांनानै नोंनि थाखायनो दाखालि न' गोदान मोननायनि फैसा एसे हरनांगौ होननायखौ हरनो हायाखै आङो आरो आंनो सना रुफासो होआ होनबावदों बे न'आव थाफैनानै जेबो होआगारा ओरैनो हाबनो मोनगोन नोङो हाबा जाखानाय हिनजावानो आंनि बोराय पेन्सन मोननायफोरखौ लानाया बेखौ होफिननो होनलाय होमबाथ' बे जोंनावसो थानांगौ दा ना बिसिनि हाबा जानायनि प्लेनिंआ जों सानैनिखासोमोनलै आयै हो प्लेन औ प्लेन होनबाबो बे एफा गोबाव बोराय हौवाजों हाबा जानानै खालाय दैफोन बिसा बागाव थानायखौलाय मा नांनानै बेयाव सौफिननांगौ सोआ आङो ओरैनो ना फिफा जेबो सुवा जायाखैथ' खेननैल' खावलायाव खुदुम होदों आङो गद्रेजनि साबि बिनायाव खेनसे सना बिनायाव खेनसे आइ सर खुदुमलायलायबावदोंसो नोंसोरो आं नोंखौ मा होनामोन हो नोंखौ मा होनामोन गोजान था जदा उन्दु होननाया खुदुम जालायलायथारबावदोंसो आरो नोङो से ए मोनायाव एसे अनफ्लायाबा नोंनो थाखा फैसा सना रुफा सोरबा ओरैनो होगोन आरो दे जाबाय आं बेफोरखौ मिथिला सनायाल' हरदो नङाबा लाखिया आङो आंखौसो ओरैनो उन्दुनायखौ डिस्टार्ब खालामबाय बिसोरो दसे उन्दुबावनोसै आं खामानि मावस्रांनांगौ आंहा दे सनाफ्रा हरदो थोस खुदुम जागुलायबावदोंसो आरो बेबायदिबा गोसोखौनो बोरैबासो मोनखाथारोलां हा खुदुम जाबाय खिथायाबो जाबायमोनलाय आयै दोनलांफिनसै नामाथाय बायलां बाराखौबाथाय ए खावना लाबोनानै दाना बिदिसो बुंदों नोङो आंखौ बाराबा फासायनानै रायजोफोर लेंनानै बुहोगोनसोहाय आङो अरजायाहाय आफा बे खननैल' खुदुम जानायालाय खालाय दैफोना जेबो नङा उद्रायबानो खारो हर सना रुफाफ्राल' थाखा फैसाफ्राल' लाखिनोसै होमबानो आयै मा इसिबां लबियालै बिसोरो बिमाबो फिसाबो फिसालायाबो नुवाखै गावनि गोसोनायखौनो बोराय हौवानो बन्द' हरबाय आरो दा बिमायाबो जानाय नंलाहाय एसे गुरै जानांसिगोन नङाब्ला बोरैबा लाखिबायाबा आंहासो ओरैबो गैया हरैबो गैया जागोन गोदाव सोराव जालाबायथारगोनहाय सयथिनोबो दे बिदिब्लालाय समान रानसै